आप कहाँ से है? फटगाव से। जोंना गरिब गोजा जोबहाय लोगोफोर हस्टेलाव मोनफैबाय नै दसे इमानासो दामथ' दादा हाय लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो जोङो न'आव थांनो रेडि जाबाय आंना बेगा थफ्लाया सिला नांलायबाय ओमफ्राय नानिया स' थबाय थादो होनबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव आपडेट लांबाय थागोन आं फन फैखांबाय दहायनो न'निफ्राय दाबो फैया नामा होननानैहाय ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रिबो संबायना हासबेन्डनो आरो बाजारावबो थांबाय आङो थाब-थाबनो संनानै गारबोबाय आरोना ओमफ्राय आंबो एसे जाबोबाय सनालिजों आंजों एसे जाबाय आरो रिएक्सनबो एसे होबाय आरोना स' थबाय थादो होनबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम बास स्टेन्ड मोनफैबाय नै जोङो बास स्टेन्ड हायदै बैनो बासानो दा मानसि खालि गासो टिकेट दानोसै ओमफ्राय मानसि खालि गोजा नोंसोरनो सासे मानसि देखायनो दे आङो हिजिरा ना माथाय मिन्थिया आरोना बे मानसिया गसाइगाव बास स्टेन्डआव बिदिनो दख'ना गानो एखमबा सारि गानो एखमबा बायदिसिना गाननानै फैसा मागिबाय थायो आरोना नोंसोरो नुखाबाय जानांगौ ससेखिनि फैया टिकेट दानोसै सिजा गैया खोमा खालिसो गासिबो द्रा ए बस से ना कहाँ से आप कहाँ से है? फटगाव से यहाँ पे रहते हैं गोसाइगांव पे अच्छा ठीक है वेलकम बाय बाय स' लोगोफोर आं जे दहाय होनदोंमोन ना बेनो आरोना दहाय आं होनदोंमोन ना सासे मानसि देखायगोन होननाया फटगावनिनो बे मानसिया आरोना इसोरा नामा मिन्थिया आरोना बिदि जागोन खोमा नङाबा मानोथो बिदि माबानो ना ओमफ्राय आंखौ नुबाय थायो आरोना आङो गसाइगावआवहाय ओमफ्राय एखमबा सारिबो गानो दै बियो ओमफ्राय दिनै दख'ना गानो आरोना दिनैसो फार्स्ट टाइम दख'ना गाननाय नुदों आं ओमफ्राय बांसिन सारि गानो बियो मानसिया दायो जोङो बासाव गाखोबाय ओमफ्राय मोनसे बास थांग्रोबाय आरोना बे सहैग्रोसिगोन ओमफ्राय दायो जोङो बे बासा खयथायाव सहैयो मिन्थिया बुंनो हाया दायो खयथा जाखो टाइमा 9:15 जाबाय दायो टाइमा खयथायाव सहैयो मिन्थिला स' थांबाय थानोसै खयथायाव सहैयो नायनोसै आरोना मा जाखो नोंखौ ओरैनो जोंनाबो चेनेल दङनो मा चेनेल होनो वारि प्रडाक्सन वारि प्रडाक्सन आच्छा दे बर'सो होनबा ना नोङो दे स' लोगोफोर मानि बियो गावना चेनेल दं होननानै खोन्थानो थिनदों आरो ओंखायनो आं गावखौनो होनोबाय मा चेनेल होननानैहाय नायदो नोंसोरबो माबायदि आंबो दायो सार्च खालामनानै नायगोन आरोना माबायदि ब्लग बानायो ना मा बानायो बियो मिन्थिया आंबो नायफेराखै स' दायो बासा एसे खालि दंबावो खिबुनाव नै सानसेखान दंबावो सिगांनियाथ' अलमस्ट बुकिं जाजोब्बाय नै खारनांसिगौल' बासा हगारदों दासो नै 9:25 जाबाय सिना दखाना बन्द जागासिनो दंहाय आफामोनना मानोबा गुमैया हस्टेल थांफायो ना मायो दा नायनोसै थादोब्रा ममितामोनजों आं सथा मामिखौ हस्टेलाव लांनांगौ ना एसे दखान खुलिदों दिफु मोनफैबाय नै थाव सोनो नागिरदों दिफुआव थाव सोफैदों आरोना ओमफ्राय न'निफ्राय फन फैखांबावबाय माने आइखौ हस्टेलाव लांगोरसिगोन आरोना बिसोर थांगोरथोंसै आङो 11:30 सहैगोन ना लेट जागोन बिनि थाखायनो गारिया सफैबायनो ओमफ्राय बिसोर थांगोरसिगोन ओमफ्राय आं नानिखौ न'आव गालांनानै थांनोसै आरोना आंबो दासो बुदियागुरि मोनदों नै बुदियागुरि दासो बुदियागुरि मोनदों आरोना ओमफ्राय आधा घन्टा जालायलायबाय बेयावनो सहै दंसै दिनैहाय गारियाथ' दानो थाब खारखाया मिन्थिखायो 2 घन्टा लाखागोन मिनिमाम 2 घन्टा लाखायो आरोना थांनोसै माथो उफायबाव आरोना न'नि गारिबो लाबोआसै नालाय
मोनफैबाय नै कुसुगाव औ दे आदा थांदो फैबाय आदा जिम ट्रेनार कुसुगाव मोनफैबाय दासो नै कति जाबाय टाइमा 10:16 एसे बावबानो आधा 1 घन्टा जासिगौमोन बेयावनो 9:20 हगारदोंमोन आरोना गसाइगावनिफ्राय बासआ ओमफ्राय दासो कुसुगाव आरो दंबावो दाबो सहैनो दंसै आरोना जलाइस्रि रायमना थांनोबा नैबे लामाजों थांनांगौ सिदा बे थराव थांबाय थानाय जादों बाजाराबो ओरैजाय सिदा थांथारनांगौ कुसुगाव बाजार गिदिर जाथारो कुसुगाव बाजाराबो स्टेन्ड बियो बास स्टेन्ड दासो सेरफांगुरि मा जाखो मानि स्प्राइट लोंलाबायनांगौ थान्दायावलाय खाजा थाखानानैलाय जानायल' गारि सामानि जानाय जुनाय नागिरबोगासिनो गारियाव जानानै लेथ्रा जाजोबो ना दाहाय जाहै न'आव बेगाव दङ होनखाबायना आङो थगायदोंसो दा नोंखौलाय खालि जाहांबाय बासआ ओमफ्राय जोंना न'निफ्राय फन फैफिनलायबाय आरोना ओमफ्राय आइखौ लांफानो आनै गेदेराबो न'आव गैयानो आमाइखौ लानानै मन्दिरावसो थांदों ओमफ्राय आमाइ उन्दै आमाइ आनैल' ओमफ्रायो फंबाय ओमफ्राय दायो आंखौ नेसिगोन जाहैबाय आरोना ओमफ्राय नायनोसै नेयोबा नेथोंसै ज' थांनोसै ओमफ्राय नेयाबाथ' आं डाइरेक्ट थांसैसो बिदि सानदोंमोन आरोना आनैनि फिसाला उन्दैखौहाय लेंहरनानै लांफैसिगौमोन आं नानिखौ दाख्लैनि बायदि ओमफ्राय दायो आमाइया नेसिगोन होननानै बुंदों आरोना फन हरफिनदोंमोन नेयोबा ज' थांनोसै ओमफ्राय नेना नायनोसै दा मा जायो बासजों फैबाथाय बिदिनो जायो आरोना प्रब्लेम थाबनो खारा ओमफ्रायो फैनो सानदोंमोन हासबेन्डआ ओमफ्राय खामानि जिराय खामानिबो दङ ओमफ्राय फारसेथिं एसे फैसानिबो प्रब्लेम ओमफ्राय जेनेबा बाइकजों फैबा दायो थावआवनो आरो एक्सट्रा फैसा 400-500नि एक्सट्रा फैसा नांगौ जायो बेनि थाखायनो आरोना एसे फैसा खम नालाय बेनि थाखायनो आङो बासजोंनो फैबाय आरोना ओमफ्राय गैखायामोन आंनावहाय अनलि 500ल'मोन ओमफ्य बेखौबो आरो आं हासबेन्डनो 100नि बेदर बायनानै होफैबावबाय आरोना ओमफ्राय हारसिं थानाय ना ओमफ्राय जेबो जायाना आरो बेयो दालि बेदरखौ संनानै होबाय आं मार्केटाव थांनानै थाब ओमफ्राय फुङाव अखाबो हादोंमोन ना बेनि थाखायनो ओमफ्राय थाबबो थांनो हायाखै आरोना आङो बाजारावहाय ओमफ्राय खामानि मावनो दिगदार जायोना अखा हाबाथाय बेनि थाखायनो आरोना स' नायसै सहैग्रोथोंसै मा जायो बेसे गोबावजों सहैयो दाबो 1 घन्टा लाबावगोन खोमा मिनिमाम दा 10:30 नालाय थांग्रोनोसै होनबा लोगोफोर बासआ हगारफिनबाय सेरफांगुरिनिफ्राय नै बे बास स्टेन्डआवसो लाखिबाव ना मायो नायनोसै नैयावबो बास स्टेन्ड मोनसे बिनि अट'फ्रा अबाव थाङोथाय मिन्थिया आङो बा लकेलफ्रावनो थाङो खोमा खाथि खालाफ्राव बैयाव आरो मोनसे बास स्टेन्ड दंबावो आरोना बास स्टेन्डथार जेराव बास स्टप हाबोना हाबा मिन्थिया नै गैयालै बबाव इलिफेन्ट मोनलाबायनांगौ नैबेनो बास स्टेन्डआ मोनसेया सेरफांगुरिनि बास स्टेन्डआ बेनो दसे थाथ'गोन खोमा बेयावहाय दासो टुल गेट बावदाबो बालायलायबाय आरोना गारि जिरायनो ओमफ्राय दासिमबो मोनहैया बरिं मोनथारबाय दासो टुल गेट बारदों बाव दाबो आधा घन्टासो लाबावबाय 10:51 जाबाय आरोना बिदिनो जासिगोन आधा घन्टासो 11:30 जाहैसिगोन माथो खालामनो उपाय गैयाना ओमफ्राय हासबेन्डआबो दासान्दि डिउटि गैया आरोना सानब्रैसो जाबाय खोमा बन्द' बैसागु बिदिनो बायदिसिना मायबा बन्द' दं आरोना बिसिना एसे सहैग्रोथोंसै दिनानो थान्दा दिनै अखा हादोंना फुंनिफ्राय मोनायाव अखा हानो बायदि जाबाय ओमफ्रायो
हायासै आरोना मोनायावहाय अखा हानो बायदि जानानै ओमफ्राय फुङावसो हाबायना बिदि फुङाव अखा हाबाथाय बिराद जारला जायो आरोना खामानि मावनो मानो आंबो बाजाराव थाबखौनो थांनो हायासैना ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनानै गारबोबाबो हौवा मानसिना संनानै जानो बायो ओमफ्राय उपाय गैया आरोना संनानै गारबोनांबाय रावबो गैया नालाय ओंखायनो सहैथोंसैल' बिसमुरि मोनफैबाय आरो बिसमुरि बिसमुरि मोनफैबाय सामथायबारि मोनफैबाय थांग्रा लामाया जों थांनांगौ सिदा फांसन जादों बेयावहाय जों गामियाव गाबोनसो जागोन ए साननै ना टट' लानानै फैबाय जोङो ओमफ्राय फंबाया टट' लानानै फैगोन आरो फनखौनो हराखै रिसार्ज गैया होनदोंमोन बे गथ'आ ओमफ्राय आंबो फनखौनो हरासैना बेनो ओमफ्राय आङो एक्सट्रा टट' लानानै फैबाय स' दायो न'आव थांगासिनो दङ थांगोननोसै नेगासिनो दङ आमायाबो फन हरदों ओमफ्राय आंबो लेट जाबोबायना ओंखारबोनाया गारिया मोनफैबाय नै हस्पिटालाव लांगासिनो दं आरोना एम्बुलेन्सजोंहाय थिखोबाय आइखौहाय ओमफ्राय थांगासिनो दङ जोङो स्वागत हस्पिटालाव मोनफैबाय नै आमाय रिसिपसनाव खेनसे होनजाबावगौमोन नामा आमाय আৰু আছে ন আৰু আছে লোৱা হৈছে আৰু যামে আৰু ৰাতিপুৱা লোৱা হলে যামে খাৱাৰ আগত লে আহক আচ্ছা হ'ব बै गेस्ट्रिकनिखौ सिगां दौग्रोनांगौ बिथिं माबा बियो लिबु लिबु औ जिल्ली बायदिसो नामा बेलाय जिल्ली बायदिसोथ' बेयो गलिगोन बे माबागोनसो नामा गागोनसो नामा नायलाय কিমান আছে দামটো দাদা অঁ 450 লিখা আছে এইখন 450 এইটোই একুৰেট ৰেট কম নহয় लोगोफोर दायो चेकआपआ जोब्बाय आरोना आइनिया चेकआप जोब्बाय ओमफ्राय दायो गारि नेगासिनो दङ डक्टरा नायनानै मुलि सुलिना हरबाय ओमफ्राय दे हरलाय बला हरलाय अ आइ लांबाय नामाया बे बला 450 आरोना बेनो ओमफ्राय खुनुरुखुम बिथाबनो 400नि मोनबोबाय ओमफ्राय जों माने बेयावहाय जों मेरला जिनिसफोर लायबायना दाख्लैनिफ्रायनो जखननिफ्राय फार्स्ट फैदों बिनिफ्रायनो उन्दुग्रा बेडशीट बिनिफ्रायनो लाबोजोबनाय जाबायना माने बे फार्मासियावनो सदागर साराबो माने जाय ब्रेन्डनि अपारेसन खालामदोंमोन आइनि डक्टर बेयावनो चेम्बार दं आरोना बेयावनो थायो ओमफ्राय बिनिफ्रायनो 50 थाखाखौ डिसकाउन्ट खालामनानै लाबोबाय आरोना ओमफ्राय हरथारामोन आरो 420 थाखा बिबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय बेखायनो 400 फुरा लाथारदो आदा मोननानैहाय होननानै खमायनानै लाबोबाय आरोना मुलि सुलिबो लाजोब्बाय गासिबो बिनिफ्रायनो ओमफ्राय दायो जों थांफिन गारि नेगासिनो दं आरोना गारि लेंहरदों दहाय जों जे एम्बुलेन्सजों फैदोंमोन बे एम्बुलेन्सआनो लांफिनगोन आरोना दायो नेगासिनो दङ सिङाव आमाया थांदों आरोना एसे थांदों बांद्राय मानसि थाखाना सिङाव सासे बा सानै थायो दहायथ' सासेल' था होननानै बुंदों आरोना ओमफ्राय दायो सानै दंहैयो स' थांफिननोसै बिनिफ्राय आरोना अलमस्ट जाबाय ओमफ्राय 20 दिन उनाव लेंहरफिन आरोना जुदि माबाफोर प्रब्लेम जायो 20 दिननि सिगाङावनो लेंहरफिनदों नायनोसै जेबो जायाबा 20 दिन उनाव लाबोनोसै आरोना गारि सफैबाय दायो जोङो थांफिनगासिनो दङ आरोना न'आवहाय चेकआपआ जोब्बाय मुलि सुलि जा लानांगौ लाजोबखाबाय आरोना थांगासिनो दङ न'आवहाय दा
दासो साफागुरि लामायानो बानायगासिनोसो ना कासिकत्रा मोनफैबाय नै कासिकत्रा लोगोफोर आइखौ लाबोबाय आरोना लाबोनानै ओमफ्रायो बेदाव फुथुबाय ओंखाम जाहोबाय मुलिखौबो जाहोबाय ओमफ्राय दायो आङो टिफिन लानानै ओंखाम ओंख्रिथ' जेबो सङाखै जोंहा फंबायाबो फुंनिफ्रायनो आमाइजों थांफाबाय थानांबायना ओमफ्राय दायो आनै गेदेर मोनावसो ओंख्रि लायनो थांनो नागिरदों आं ओंखाम एसे दङ ओमफ्राय ओंखामखौबो थोनाय नङा ओंखामाबो ओमफ्राय ओंखामखौ लादेरनानै फैनोसै आनै मोननिफ्रायनो ओंखाम ओंख्रि संनो लानानै जाबोनोसै आबै आगै आं जोङो साथामियावनो जानोसै आरोना बिराद ओंखामखौ दा माला संगोन माला मोनगोन मेला टाइम लासिगोन ना दायो टाइमा 4:10 जाबाय आरोना बेनि थाखाय फैदो लायनो नेदों जोंहा मुमथामोनाव ओरैनो जिंथिं थाबाय जिंथिं सनालिमोन नुवाखै बांद्राय हाग्राजों दाथाबाय बा ओंख्रि लायगोरसै आनै उनावहाय रावबो गैया आनैयाबो जोंनाव दंफैयो आनै गेदेरा ओमफ्राय बिहामजोआबो गैयानो मालाय बिब'नाव थांदों फिसालाबो गैया हनै गारिया जिङाव था दायो लायनोसै नैबे सोर गथ'थाय सिनाया आङो हारसा गथ' बुरैनि न'आव सफैनाय आबैमोननि न'आव हायदे बेयो जोंहानि आबैमोननि आमाइ उन्दैनि न' ओमफ्राय आमाइ गेदेरना बे सिंथारनियासो थौ माला आमाया ओंखाम जाबाय जों ओमफ्राय बै मोनसेयासो आमाइ गेदेरनि बिसिनावसो लायगोन फैदा मम्मी नोंसिनावसो लायगोन जोङो ओंख्रिखौ बैयावसो लायगोन हायदो मेंगुजोब्बाय जोंना गरिब गोजाजोबहाय लोगोफोर गासिबो न'आनो जाजोबाखैनो आमाइमोना बै गेदेरनाबो उन्दैनाबो दाबो